guys, बर' हारिनि आदै मादै साफ्रोमखौबो आंनि थजेन बसुमतारी इउटुब चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय आरो लोगोसे गासै अल आसाम एबा आंनि चेनेलाव थानाय गासै नायगिरिफोरनिसिम गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दा बे समावहाय आङो नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे खोथाखौहाय शेयार खालामनो सानदों, जायनाखि दुलाराय बर' फरायसा आफादनि सार प्रमद बर' बिथाङा दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मासिनिफ्राय दिनै आजिरा लाबाय। दिनै बे सारनि आफादगिरि मासिनिफ्राय आजिरा लानायावहाय आङो जोबोद दुखु मोनदों, गोसोआव जोबोद गाबखांनाय फैदों। मानो होननानै बुङोबा सारा बर' हारिनि गेजेरावहाय गोबांथार फरायसा आफादखौ गोख्रों बाहागोयै खालामनायनि गेजेरजों लोगोसे सोमावसारनायखौहाय गोख्रोंनिफ्राय गोख्रों लाबोनानैहाय जेनाखि फिथाइ थायफैनाय नैबे मोनसे बिटिआर गोरोबथानि उनावहाय दिनैहाय सारा गावनि जेनाखि बिबान आफादगिरि बिबाननिफ्राय बियो आजिरा लाबाय। बेवहाय गोसोआव जोबोद दुखु नांदों। मानो होननानै बुङोब्ला दिनै सारा 10 बोसोरसिम मिरु एबसुआवहाय थाबोनानैहाय आफादगिरि बिबान लाबोनानैहाय गावनि पार्सनेलि खामानिखौहाय आंगो होनालासेनो एबा न'खरनि खामानिफोरखौहाय नांथाबालासिनो दिनै हारिनि थाखाय गावखौनो बाउसोमनानैहाय हारिनि गेजेराव मोजांथार मोनसे सोमावसारनायनि गेजेरजों मोजां फिथाइ लाबोनानै होफैबाय। आरो लोगोसे होफैनायजों लोगोसे दिनैहाय सारा दुलाराय बर' फरायसा आफादनि एबसुनि जेनाखि फिरफिलानि खुन्थिया बेयाव हमनानै सारा गोबांथार गोबाख्रबनायनि गेजेरजोंहाय गाबदों। समनि थिननायावहाय दिनै सारा बे बिबाननिफ्राय गावखौ आजिरा लानांबाय। फैबाय थानाय समावहाय मा रोखोमैहाय बोथोरजोंहाय गोरोबनानै सोलिलांनांगौनि थाखाय दिनै सारा बेफोरबायदि आजिरा लानो गोनां जाबाय। बेवहाय गोबांथार बर' हारियानो दुखु फोरमायदों आरो दुखु मोनदों। गासैबो सारनिनो मावथि लोगो बिथांमोनहाबो सारजों लोगोसे गोबांथार मोदै फसरदों। एबसुनि बिबानाव थानानैहाय गावखौहाय मोजांथार मोनसे गोग्गो गोथार गोसो लानानैहाय मावबोनाय हाबाफारिनि सायावहाय दिनै गोबांथार गावखौहाय दिनै सारा आजिरा लाबाय।